सानजहायै आंनाव बिबारनाय जाथों उ सिगाङाव गोख्रै दावहा नांनायाव साफ्रोमबो इसोरनि फिसाफोरखौ हामबायहोयो दिनैहाय बे देरहासारनि मोनसे निसान इसोरा जे जोंखौहाय गावनि गेदेर अननायजोंहाय दैदेनबोगासिनो दङ दिनै बे समसिम जोंखौ लाबोबाय गोब्राब गिथाव बाथाव बोथोरावब्लाबो आरो बे जोंखौ जोंनो होनायनि थाखाय इसोरखौ हामबायो आरो बेबायदिनो इसोरनि मुं लानानै दिनै बर' ख्रिस्टान काउन्सिला दिनै खौसे जानानै दं गोबां मण्डलि ज' जानानै बेबायदिनो जे मेन थिम बेनि उन्नति प्रसपारिटि लाभ एन्ड इउनिटि अनज्लायनाय खौसेथि आरो दावगालांनायनि सोमोन्दै जे बे काउन्सिलखौ दानाय जादों बे बिषयआवहाय दिनै जों खौसे जानायनि मोनसे सिन देरहासारनि मोनसे सिन बे सिनखौहाय दिनैहाय जोंहा रेभारेन्ड सिजन नार्जारि बिथाङानो दिनै हस्ट खालामगोन बे 14 बोसोरारि मोनसे BCCनि जथुम्मानि गेजेरजों बे समाव इसोरखौ हामबाय होनायजों बे फ्लेगखौ जोङो हस्ट खालामगोन आङो बे समाव इसोरनि मुं जानानै जिसु ख्रिस्ट'नि मुङै बे फ्लेगखौ बे फिरफिलाखौ आङो दैखांसिगोन आखाइजों हाबनानै एसे खालामो एसेल' खालामो एकदम खाथि खाथि Praise the Lord. Hallelujah. जों फोरबोखौ बाख्नायनि सोरजिगिरियाव जोंखौ रंजायनि जों फोरबोखौ बाख्नायनि दायो प्रग्राम जागासिनो दङ जोंनि BCCनि प्रग्राम
কথা Karena ada nunga karena nampak barang muda nunga begini kan yang macam abjul abulin itu bang fluently damna hayang sebelum naisir oblah bang 이천아, 네 생모장시 이 베스트 난 등하는 비담마, 아, 예수 그리스도가 이 베스트 난 정리되다. করতে পারি আমি এই বলে শেষ করতে চাই রেসপেক্টেড চেয়ারম্যান থ্রু ইউ আই ওয়ান্ট টু গিভ মাই থ্যাঙ্কস টু ইউর ব্রডকাস্ট ক্রিস্টিয়ান কাউন্সিল